आंनि थावनि न'आ जे बिफानि मुङावसो दं जों होमालाय आथिं आखाइ गैया नामा नुबानो देनांगौ बेखौ गुड अब्ला जों दा मोनायावनो बिखौ सेस खालामनांगौ मिथिबाय अके ओइ बिमला दाबो जाया नामा गोख्रै गारबो गोख्रै थमाबाथ' खारबाय गो बुझो ओइ सोर जाखो नोंसोरो आरो मा जादों नंगौखौ फोरमाय आं हेफाजाब होगोन आंखौ मिजिं होनो बे आंनि बिनानाव बिमला नाथाय मा जादों जों उन्दै समाव गुथुं होननाय सासे मानसिया आइ आफाखौ गावथारदों आरो बे मानसियानो मैया हराव जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन जों खुनुरुखुमसो बे जायगासिम सफैदों मिजिं नोंसोरबो आं बादि दुखुथिया मानसि माथो नाथाय दुखुथियानि आखायाव दिनै नै आंनो नांगौ माखासे मानसिनि फिननाय हारिनि थगायसुला फोथाय खेबस' आरो दालाल मा गिदों नैबे बुगदावा मोजां मानसिखौ बासायग्रा आरो गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांग्रा मा गिदों नामा फै बाइकआव गाखो फै होनदों गिनो नाङा आं दङ मिजिं नोंनि जारिमिनखौथ' नों खोन्थानायलाय बुजिनो मोनबाय आं मा नों आंजों जुजिनो ओंखारफानो हागोन मोजांनि जुजिनाय गाज्रिखौ फोजोबस्रांनायावबा आं ओंखारफानो हागोन थेंक इउ मिजिं थेंक इउ आं आइ आफाखौ फोजोबस्रांग्राफोरजों आं जुजिगोन बे मैहुराव गाज्रिखौ फोजोबस्रांगोन मोजांखौ रैखा खालामगोन हेन्डशेक बाह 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 नाथाय बाथ्राखौ आंनि बिनानावा खोनानो मोननाय नङा गुड आंनो फिननाय नांगौ
आंनि आफाया पावार ग्रेडनि अफिसारमोन। आंनि आइयाबो सानसेखालि फुजानि खरस लायनो थांनायाव बमाजों थैयो। बेनि बोसोरसे उनावनो आफाखौ सोरबा लांखारो। दिनैसिम 5 बोसोराव हाबबाय, नाथाय रावबो खिन्थानो रोङा। आंहा सासे गोजोनस्रि होननाय बिनानावबो दङमोन। बेखौबो सासे सेंग्राया गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामो। उनाव सेंग्राया लानो गोसो गैयिलाय आंनि बिनानावा सुइसाइड जानानै थैयो। आदामोननो माबाफोर नांगौ? आंनो नांथ'वा। बे जिनाहारि खालामग्रा मानसिखौ सिनायोना सिनाया? सिनायो, बेखौनोथ' फानथानानै दं आं। आइ थैनायनि मोननाय रांजों, बेखायनो हाथियारसो बायदों आं माखासे मानसिनि फिननाय लानो। बे गेमखौ आंबो गेलेगोन। हामा जाखिलायबाय। हा बबे जायगायाव गनांगौ, बबे जायगायाव सेन गफैखोसै। हाबाब सेनाबो बबाव गनांगौ, बबाव गफैखोब्रा। जेराव जागौ नोंबाय बावसो गफैबाय। हामा जाबावनांगौ जाखो। आयौ मादों बाबु? गिदों नामा? आयौ निमाहा होदोलै बानायसो। नोंबो लिंदोंना नोंबो लिंदों आंखौ बानायसो होनोलाय? दा फोजोबसिगोन बाबु। आंनिफ्राय बै समाव साख्रि होननानै रायजो जाना दंना जानायखौ बानायसो। आंनि नैबे स्पिनाव बानायसो माखासेखौ उनाव फोजोबसिगोन। देवानि बाबु जमनानै थानाय जिबौनि खुगायाव मोख्राया बारसोमफैदों। सिखार खालामनो थांनाय समाव मैया लामायाव गसंथि फैदों। पाबनि लामायाव थाबायनाय लांसुनिया देवानिया दिनै मोसानि खुगायाव बारसोमफैदों। दिनै नोंहा जेबो रेहाय गैया। बिसोर बिजिरगोन। मानो सिनायनानै सिनायै बादि बानायसोमोन। बे जुगाव सिनायनायासो सिनायनायखौ गावथारो। बे देवानि खबरदारलै। खबरदारलै बानायसो। माबाथ' आंहा हिनजाव दं, नोमानै दं बानायसो। गायसुला साला। माथो नोंबो खम नङालाय? मोजां मानसिया गाज्रि खामानियाव ओंखारनांगौब्ला गाज्रि मानसिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन हाबा मावनो हायो। साक्सेस। बिमला, नों बिदि दुखु जाबाय थानो मोना। नै आं सनानि हार लाबोदों। नाजावदो जाम्बि। आं नोंसिनि न'खरनि जाथायखौ गासिबो मिथिजोब्बाय। नोंसोर जेरावबो थांनो नांलिया। बुथारग्राया सोर? जोंनो फिननाय नांगौ। बिमला, नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन। माने नों राजिब्ला आं नोंखौ जुलि खालामगोन। मा गाज्रि मोनदों? प्लिज जाय जाया अननानै फिननाय हो। नों जाया बुंब्लाबो आं जेबो गाज्रि मोना। नोंसोर सानैजों मोजां मोनलायोबा आंहाबो जेबो हेंथा गैया। मिजिं, नों दिनै बहा दं? आं दि नोंखौ अराय सम गोसोखांबाय थायो। फाग्लिफोरना हरनाय हौनै आंनि बयफ्रेन्डआ। हेद फाग्लि मिजिङा? येस। थांदो रायज्लायहैदो। जों रावबो नायहरा। औ, जों रावबो नायहरा। नायहरा नङा, नोंसोर नायहरबाय था। मिजिं। औ फिरफिला, मा खौरां? आंनि गोसोनि बाथ्रा फोरमायनो फैदों। आं बुजियाखै। नुबाय बिसोरखौ माबादि नायनाय। आंबो मिथिगौ फिरफिला। आं नोंनि बुंनायखौ
फेव खालामाखै नाथाय नांगौ समाव आं फिरफिलाखौ दैखांनायाव गोब्राबबो जानो हागौ नाथाय मिजिं आंनि गोसोआ दि मानिया नोंखौल' गोसोखांबाय थायो थाथ'दो मिजिं लोगोफ्रा जंखायहरबाय बाय फैदो लोगोफोर बाबा रे जोंहाथ' बोसोरसेनि उनाव फाइनाल इयार जाहैबाय बिनि उनाव मा खालामगोन नों आं बाहेरायाव ओंखारलांनोसै ओरै गवा फारसे बेरायहैनोसै आंहा न'आवसो थानांगोन दे बिदिब्ला औ मिजिं औ फिरफिला मा आइ लाबोनाय नै नाङा फिरफिला आंहा हुदा गैया आंनि थाखाय ओंखाम मोनजाबानो जायो थैद अननानै होनायखौ नों मानो बिदि बुङो औ नंगौथ' अननानै होफैनायखौ नों लानांगौ ला थाइसे हरनाय लादो Dear children, so far as the academic performance of Mr. Mijing Bosumatari is concerned, he will surely secure the rank in the ensuing higher secondary board examination, I hope, and uphold the glorious tradition of this Johar Novodoy School, Kokarajar. Not only in the academic field, we feel proud of his sports talents too. We know last year in the national level athletic meet of JNB held in Chennai, our school won 10 gold medals, 12 silver and 5 bronze. Out of 10 golds, Mr. Mijing won 3 gold from his own end, and our school secured the second position. This year, we are very happy that our school is going to host the 20th Novodoy Schools athletic meet here, and I do hope Mr. Mijing will present more goals to this school, Novodoy School, Kokrazar, Ransaida. Thank you. So after the clap only you have to take a start. The first position goes to Mijing, second position goes to Mr. Han, and third position goes to Sunidhi Kumar. आफा आंना मबाइला गाज्रि जाबाय मबाइल बायनो रां नांगौ No. आफा लंपेन्टबो बायनो आच्छा हरलि हर नायलोगोल' सासेल' गथ'नो हराब्ला सोरनो हरनांगौ दै गांबायलै मैया लोंनाया बारा जाथारदों थांगाय नोमाया दै लाना फैथों थाब लाबोथों आच्छा जों टेन्डारखौ माबोरै खालामनाया मोजां हो सोरखौबा जिउ फोजोबनानैब्लाबो बे खामानिखौ लानांगौ आच्छा नों देगौबादि साहस दंथ' खोथा गैया बे खामानिखौ जों जेरैखि जायाबाबो लाथारनांगौ साबास गुड आच्छा जोंहा फेनलाया बहा थाबोखो बे लामायाव थाबोदों सोर लोंनो बिहरामोन दैखौ बिदिब्ला जोंनि टेन्डार पेपाराथ' बै न' मोनसेयावसो जों बेखौ हाबना लांफानोसै थ' जों मोनाबोनो हागौ थाथ'दो
मानोबा फैदोंमोन? आंनि मुङा बुथं। आं बाथ्राखौ बांद्राय दोनथुमनानै रायलायबाय। नोंथांनि अफिसाव जानो गोनां 50 लाखनि खामानिखौ आंनो नांगौ। मा नोंथाङा राजिथ'? नोंथांनो 12% होनाय जागोन। ओइ सार, खिन्थु खामानि जाथारनांगोन, नङाबा गथनाया गाज्रि जागोन। सारा जेबो गिनांगौ गैया। मा गिदों नामा? जागोन दे। दे होमब्ला टेन्डारनि समाव फैबानो जाबाय। अब्ला अकेथ'? दे जागोन दे। होमब्ला जों थांबाय। फैदो। नोंसोर बे लामाजों बहा थांनो नागिरदों? जों बिबायारिले बाबुफोर, जों बै हाजो बारनानै मागिनो थांनो नागिरदों। बे लामाजों थांनो नांला दे, बेनिफ्रायनो गिदिंफिनदो। न' इसोरलै बाबुमोन। नुबाय? थुदो बस, होख्लायनांगौ बेखौ। सोरनि फिसासो बेलाय? होसो सालान फिसाखौ। सालाय, होख्लाय सालाय। होख्लाय सालाय बाबा। नै माबा गारिनि सोदोब खोनायो। थु। साला, गोलैबाय। Hey, Chuck! दानिया अबाव गबाव नोंलाय? दाउ मैना। माबारला? खाफाल बियो खाफाल। माबारला? फै! Aduh, babar. Babar. Sali. लाबो बाबा। Ngomong-ngomong, ha? बेनो आंनि खाफाल। बे ओरैनबारि हाग्रायाव सोर रैखा खालामबावनो नोंखौ? Hayla. आं रैखा खालामगोन। नों सोर? आं बे हाग्रानि राजा। राजा? लहाखौ हास'नांगौब्ला लहानि गोनांथि जायो। नोंसोर बायदि गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांनोबा गाज्रि महर लानांगौ जायो। मा बुंनो खोनादों? बिनि थिफुनाखौ गियो नामा? होख्लाय माबा। हो। मान, नोंसोर बेबायदि मावगोन नामा? नङाब्ला नै हास'नोसै। दहाय बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो। आं मावथारला। आं आरो मावथारला। नोंसोर आंनि जेबो खहा खालामाखै। बे खेबसेनि थाखाय नोंसोर गबाय। खार! आयौ! आं नोंखौ बेसेबा गोबावजों लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं। मानोना आं नोंखौ सम सम जोबोद गोसोखांबाय थायोमोन। नाथाय नोंसोर मानो गोसोम गोसोम खसाब गानदों मिजिं? आं नोंनि सोंनायनि फिनखौ दिनै होआ फिरफिला। आंनि साननाया जेब्ला जाफुंगोन अब्लासो आं देरहासारनायनि फिरफिलाखौ गासिबो फारि फारि खोन्थालांजोबगोन। गुमै, आं बिब' लिंखानोसै नामा? आंनि फिसाजोखौ सोर बिलाय बिदि हेमत खालामनाया? आइ सना, नों बिसोरखौ सिनायनो सिनायामोन?
आरो जाय मानसिया नोंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामदों बे मानसिखौ आंनिसिम लिंबोथार आइ आं बिनो बान्था होगोन आइ नोंखौ बासायग्रा मानसिखौ नों सिनायगोन ना सिनायामोन आइ सिनायै सिगाङाव जवाहरलाल नवोदया बिद्यालयआव फरायोमोनबा बियो थाखो 11आव फरायोमोन आं 9 थाखोआव फरायोमोन मुङा मिजिं आयै क्लासाव जोबोद गोरोंमोन बेल' नङा गेलेनायावबो जायखिजाया आइ नों बेखौ जोंनिसिम लिंबोथारनांगोन आं बेजों सिनायथि लानो लुबैदों नोंखौ लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं जोबोद गोजोनदों I love you मिजिं I love you
र' ओइ गारिया लाखिथ' नोंथाङा बहा थांनो नागिरदों? आं फ्लाड कन्ट्रलाव 50 लाखनि टेन्डार हैनो थांनो नागिरदों। खोनानो मोनदों आङो बुथुं होननाया टेन्डारखौ ब्लक खालामदों। बुथुं जोंबो थांफानो नोंजों लोगो लागोन। बाब खम नङालै बिसिनि टिमा बिराद गोराथार। बिसोर गावथारनाय फुथारनायखौल' मिथिगौ। जोंबो टिम फिसानि मानसि नङालै। टेन्डारा नोंनि जागोन। 10% होनो राजिथ'। औ जागोन दे जागोन। गाखो माबार ओइ बे बक्सआव रावबो टेन्डार सोनो हायैनि नोजोर हो। अके जागोन दे। जिराय। बे टेन्डार फाइला हरनाय। जागोन सार। नोंथाङा आंजों जेब्ला मोजां सोमोन्दो लागोन अब्ला जेबो गिनांगौ गैया। नोंथाङा गिदिर गिदिर खामानिखौ जोंनो होदो, पार्सेन्टेज लादो। आजिखालिनि गोजौ लेभेलनि मन्थ्रि एमएलएफ्रानो बिदिनोब्ला। जागोन नोंथां, दिनैनि टेन्डाराल' मोजाङै मोजां जानानै थांबानो जाबाय। जोंना टेन्डारा थिगैनो दं। औ दे। ओइ होनो मोना। ओंखारलां। होनो मोना नोंलै। ओइ मा खालामदों नोंसोरलाय? बे टेन्डारा जोंनिखा। जेबो सिन्था गैया। ओइ मा नांगौ? ओंखारलां। ओइ नों बुंनो थाबाय था। हट टेन्डार पेपारा। ओइ मा? नोंसोर नोम्बौ माने नोम्फानि फिफा। बाहेराव मा दावराव दावसि जाखो? थनाय ओंखारबाय नोङो। बे टेन्डारा जोंनि जानांगौ नङाब्ला सिङाव जिराय। अफिसार खामानिया अरुणनि मुङाव जानांगौ। जागोन दे। नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन। आं अरुणनि मुङैनो खामानिखौ होसिगोन। गुड बाय। बाय।
अ बोराय बे लामाजों मानो फैदों नोंलाय आरो बहा थांनो आं बिबायारि फिसाबो आं बिबायनानै आंनि सोलेराव बासा लानाय जिउखौ फोथांनानै दोनो आं मा नोंसोर आंनि जिउनि जारिमिनखौ मिथिनो लुबैदों नोंनि जिउनि जारिमिन औ आंनि जिउनि जारिमिन खोनासंनानै लानाया गाहाम नोंसोर आंहाबो सानसे न'खर दङमोन आंहा आंनि आंगोनि अनजालि बिसि 40 बोसोर आरो 32 बोसोरनि सानै अनजालि फिसाला दङमोन आरोबाव 25 बोसोरनि बिलाइ हरनाय सासे अनजालि फिसाजो दङमोन आंनि फिसाला दुइसिना बर'नि रायजो बिनायाव पुलिसनि आखायाव जिउ गारनांबाय आंनि बिसि अनजालिया फिसानि दुखुआव गाबै गाबै बेमार जानानै थैलांबाय नों अन्नानै नोंनि जिउनि जारिमिनखौ गासिबो फोरमायलांनो हागोन ना हागोन बेनि उनाव आंनि फिसाजो बिलाइ हरनायाबो बर'नि गावजों गाव एना एनियाव सायगथा जालांबाय आरो बेल' नङा गोबां जारिमिन दंबावो बेनिफ्राय आंनि फिसाजोआ रान्दि जालांनायनि दुखुजों गोदोनायाव दुरुं आलायनानै थैलांबाय बेनि उनाव आंनि देरसिन फिसाला समाज सिबियारिया मास्टार मावग्राखौ सोरबा गावथारो बे बुथारजानायनि मुङा मामोन नङा आं नोंसोरनो गासिबो खोथाखौ खोन्थाजोबनो हानाय नङा आं थांनोसै रथ' आबौ नों नैबे 1000 रांखौ लांदो आरो नोंनि गासिबो जिउ जारिमिनखौ खोन्थालांदो रां नोंसोर आंनो रां होदों आंनो आं बिबायारि जानो हागौ नाथाय नोंसोर बायदि गोसोम मुखा गाननायनिफ्राय आंनो नांगौनि जेबो गोनांथि गैया साला बिबायारिथारानो दा जोंनांगौबा दिगदार दं नोङो थां सुवाद ओंखारला बुगदाव बिदि हामा बिनि गोसोआवबो जोंनि गोसोआव खामग्लिनाय बायदि दुखु दङ इसोरनि महिमाखौ रावबो मिथिया सोर माब्ला बबे समाव मा जागोन साला बारा थिग नङा नामा बे बोरायालाय थगायलांसै ना माखासे बेफोरखौ बारा संखिनो नाङा बैनाय लामा थाबायनायाव हाखर हाला दैमा दैसा बारलांनांगौबो जानो हागौ हाग्रायाव मै शिकार खालामनायाव मैनि अनगा गुबुन जुनारबो स्टार्ट नांनो हागौ बेनिखायनो गोसोखौ बारा लोरबां खालामनाया थिग नङा जोंनि लामा हान्थिनांगौआ दाबो जेबो जायाखै बाह बुमै नों माथो आंनिख्रुइ जेरावबो गोजौसिनाव रोंसिनबायलाय गोसो गैयामोन जानांबाय नै सोरबा फैगौ ओइ सैथोनि फिसा गारिनिफ्राय ओंखार होनदों नोंथांमोना सोर जाखो सोरखौ मान नांगौ नोंलाय आं नोंसोरखौ खुलुमो आंनि खावलायनाय अन्नानै जोंखौ बिनिफ्राय हगार हरदो नों माला फैलाव जों जुलि जाया नोंखि मिथिगौ बेहा मा पाप दं आं जेबो मिथिया आइ आफाया जायजों हरदों आं बेजोंनो थांदों अन्नानै बिनि दायखौ निमाहा खालामदो नों दिनैनो दानो नोंनि फिसाइनिफ्राय बिदि लासा खादो नों रान्दि जानांगौ आं रान्दि जानांगौ औ नों रान्दि जानांगौ नोंनि फिसाया गोबां मानसियाव गोसो बोना जिनारि खालामदों बिनि गेजेराव आंनि बिनानावा सासे जाय आंनि बिनानावा
दुखु आरो दिखारजों मुलि लोंना थैनो गोनां जादों। आं गोदो जा गोरोन्थि मावफ्रांबाय आं दा बिदि नंला आंखौ निमाहा होदो। मानसिनाव गोसोनानै खामानि मावनाया माब्लाबा निमाहा होनांगौ गोरोन्थियाव गोग्लैया। नोंसोरबायदि मानसिया दुनियाखौ रांजों बुथलायनो नागिरदों नङा होमबा? दहाय अन्नानै नांगौबा नोंसोर बिसोरखौ जि दं सना रुफा लाखिजोब। अन्नानै आंनि फिसायखौ रैखा खालामदो। हाला जिनाहारि खालामग्रा। फैलाव बुगदाव नों गोरोन्थि मावबाय। बे आंनि बिनानावखौ जुलि खालामनो थगायनानै जिनाहारि खालामदों। बे गोरोन्थिया आंनि नङा गुमै। बे गोरोन्थिया बिदिनो फिननाय। आंनि फिसायखौ गावथारबाय। आंखौबो गावथा नोंसोर पापिफोर सुनिफोर। ओइ बिथि आबार ओंखारलां। नङाब्ला नोंखौबो जाबसिननाय जासिगोन। मोनथिगौ आंबो नोंनि नोमफायाबो थिग बे बिजाव थाइगिर बायदि मानसिमोन जायनि थाखाय बिबाय खानोबो सुलु मोनलायदों। बुगदाव गोथैखौ माबार आनज्रायना दोनै दिनखौ। हाय खुगा ओंखारलां माबार नङाब्ला नों देहा मोदोम दसे मोजां थानाय नङा। ओंखारलां माबार नङाब्ला नै होनसै। नों पुलिसखौ रान्दि खालामनो थिग जायाखिसै। मानो? मानोना बाव पुलिसआ जेबो दाय गैया। आं बेनि इयुनखौ सानसे नायनांसिगोन। बिदिब्ला नों आंखौ एसे इंगित होनांगौमोन ना? जा जायो जाबाय मिथिगौ आंबो फैलाव मानसि मोजां नङा। नै माथो मिजिंजों सानखांजों सिखाव खावै रां रुफा सनाखौ न'आवसो होफैयोनो। ए बेखौनो बहाबासो साख्रि मावहैदों। नङाहाय थांनाय नायगोन। मालाय गोदोनायानो सना रुफाजोंनो बुंफबजोब्बाय। आरो नै देग्लाय मेसेङाव सानखाङा बिमलाखौ हाबा खालामबावनोसैनो। औहाय आंबो खोनादों। नोंखौहाय दानिया मानसिफोरखौनो न'आवनो नुथारला। ओइ न'आव थांला मालायनि खोथा लानानै मालायनि न' सावरायनो। माबार फै ओंखाम संनो। होमबालाय नोंस्रा थादोहाय दे। औ दे। थ' जोंहाबो ओंखाम संनाय समा जाबाय। ओंखाम संहैदिनि। ओंहाय थांदिनि। बिमला माथो आदामोनहा सिखाव खावनानैसो रां रुफा खामायो थाखा फैसा खामायो होननानै बयबो बुंजोब्बाय। नों सोरनिफ्राय मिथिया? बयबो बुङो। बिमला मा जादों नों? न नैबे राङा दोन। जुलिनि सिगां रां खामायखायाब्ला उनाव माखौ जानो? नोंनि फाबजों सोरजिनाय रांखौ आं नाङा। नोंनि होफैनाय सना रुफाखौ आं नाङा। नों दिनै मा जादों बिमला? हगार दा बुनो आंखौ बिमला। बिमला बे राङा सख'नो रां नङा। कन्ट्राक्टरनिफ्राय पारसेन्ट लानाय रांसो। बिमला आं नोंनो माब्लाबासो आंनि जारिमिनखौ बुफ्रुना खोन्थासिगोन।
सोर जाखो बेलाय सोर जाथावगौ बेलाय मा जानाय जाखो बेलाय माथो फुलस्रि आयं बायदिसो नुबायलै आंलाय फुलस्रि फुलस्रि आयं फुलस्रि आयं मा जादों आयं सिखारदो आयं फुलस्रि नोमायंसो आयं नोमायंसो सिखारदो आयं औ आंसो आयं सिखारदो आयं सिखारदो मा जादों आयं मा जादों मा जायामोन आयं बुं मा जामारदों आयं फैलावखौ गावथारबाय आरे मानो गावथारखो फुलस्रि दा जावैसोनि सफा बहा दङ बोरै थ' आयं सना थ' मा गोसो गिलि मा जादों नों जोंनि खामानि मावनाया बिमलां खोमायाव हाबबाय आरो गामिनि मानसिफ्राबो जोंखौ बांसावबाय खोनाखागोन मानो खोनाया जानो नाथाय आंनि नांगौखौ फिन खिथेर होखानो मोनागौमानि आं माब्लाबाबो मोजां खामानियाव दोरोदा आंहाबो मोजां न'खर दंमोन बे जोंनि मोजां संसारखौ सिलिंखार खालामग्राफोरनि सायाव नांगौ आंनो फिननाय हनै आयं बिसोर पापिफ्रानो आंनि फिसायखौ गावथारदों हनै आंनि फिसायनि गोथै सहआ फैलावाखि नोंसिनि माबा बादगा हाबा मावदोंमोन औ बियो मावदों बियो आंनि बिनानावखौ गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामदों जाय आंनि बिनानावा दुखु आरो दिखारजों मुलि लोंना थैनांदों आरो बेल' नङा बियो गोबां मानसिखौनो जिनाहारि खालामदों बे बिनो खिथिर बेफोरबायदि खिथिर खालायनायावनो दिनै बिसिबां दे बर'